हेल' हेल' लोगोफोर लाइभआव फैद' दसे रायज्लायनोसैलाय। सोर सोर अनलाइन दङ आंनि लाइभआव फैदोलाय लोगोफोर दसे रायज्लायनोसैलाय। दसे गावजों गाव प्रमसन खालामलायनोसै। लाइभआव सोर सोर दङ मेसेज खालामबानो जाबाय आरो गावजों गाव सापर्ट होलायनोसै लोगोफोर सोर सोर दङ मेसेज खालामहरदो। दा दसे सावरायलायनोसै मोजां गाज्रि। लाइभआव सोर सोर दङ मेसेज खालामहर लोगोफोर आरो सोर सोर अनलाइन दङ आंनि लाइभआव फैदो। गावजों गाव प्रमसन खालामलायनोसै गाइसमोन। लाइभआव सोर सोर आंनि लाइभआव दङ मेसेज खालामहर। जोंना नै सासे मेसेज हरबाय रिंखां क्रेसना हेल' ब्र'। हेल' ब्र' बोरै दङ? सोर सोर अनलाइन आंनि लाइभआव फैदो आरो गावजों गाव प्रमसन खालामलायनोसै जोङो। सेल्फ प्रमसन। जोंनिथिं अखा हादों ब्र'मोन ओंखायनो दा आंनि माबाखौ आवाजखौ बारा क्लियारबो खोनाया जानो हागौ अखा हागासिनो दा जोंथिं। एम बसुमतारी हेल' आदा हेल' ब्र'। रिंखां क्रेसन मोजाङानो मा ओंख्रि जानाय? जोंना माबासो ओंख्रिया दालि जहल ओमफ्राय ना बाथोनमोन। नोंसिनालाय रिंखां क्रेसन? दा सोर सोर लाइभआव फैदो जों गावजों गाव सापर्ट होलायनोसै ब्र'मोन। आं मोनसे कड होगोन दे ओमफ्राय आं बे कडखौ नोंसोरो टाइप खालाम ओमफ्राय बिनि उनाव आङो जाय मानसिनि कडखौ होदों नोंथांमोना बेखौ टाइप खालामबानो जाबाय ओमफ्राय आं लिंकखौ होगोन ओमफ्राय जोङो बिदिनो गावजों गाव साबसक्राइब लालायगोन। एमबि बसुमतारी मोजां आदा खबरा थिग दङ। ब्र' नों अबेनि? एमबि बसुमतारी अबेनि? मा डिस्ट्रिक्ट गोलैयो नोंसिना? आङो दासान्दि भिडिअ आपल'ड होनो हाथ'वाखै ब्र'मोन एसे प्रब्लेम दंना ओंखायनो लाइभ फैनाय जाबाय दिनैहाय नोंसोरजों रायज्लायनो होननानै। दे ब्र'मोन सोर सोर आंनि लाइभआव फैदों आरो सोर सोर अनलाइन दङ मेसेज खालामहर। जोंहा ओंख्रिया रिंखां क्रेसन जोंहाना ओंख्रिया दालिसो आं प्रमसन खालामनो रोङा ब्रादार फ्रम टु सान्तिपुर दिकियाजुलि। आदसा प्रमसना बिदिनो जों गावजों गाव साबसक्राइब लालायगोन ब्र'। नोंना माबाया बेसेबां जाखो साबसक्राइबा बेसेबां जाखो नोंनिया टटेल बेसेबां दङ? आंना बिराद खम माने दाबो 1000 कमप्लिट खालामनो हायाखै आङो आंनि साबसक्राइबारखौ माने दाबो 500आवनो दङ आंना। जोङो बिदिनो गावजों गाव इउटुबार फिसाजों फिसा साब टु साब लालायनोसै ना मा होनो? र' आं नोंनि चेनेलाव हाबनि दे 24 भिडिअ आदसा आं नोंनिखौ टाइप खालामना होबाय ब्र'। नोङो आंनिखौ साबसक्राइब खालामाखैबा नोंबो आंनिखौ साबसक्राइब खालामना होदो नै आं नोंनिखौ साबसक्राइब खालामनानै नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव होनानै लाबाय आङो। आरो आं जाय मानसिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामो बे मानसिनि चेनेलखौ आङो नायखायो ब्र'। दा ओंखायनो जाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदों मेसेज खालामनानै हरबानो जाबाय आं भिडिअ आपल'ड होयो बे गावजों गाव नायलायबानो जाबाय। आंबो जाय मानसिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदों आंबो बे मानसिनि भिडिअखौ नायो ब्र'। दा नोंबो आंनिखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै लादो। आरो नैबे रिंखां क्रेसन साबसक्राइबानो खमसो ब्रादार नोंनिखौ खालाम जानायसो नोंना जावनायसो नोंना मा होनखोथाय? सोर सोर लाइभआव फैदों दे मेसेज खालामहरलाय ब्र'मोन सोर सोर आंनि लाइभआव दङ गावजों गाव साबसक्राइब टु साबसक्राइब लालायनोसै। आरो रिंखां क्रेसननि चेनेलखौ जाय साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना होदो। आङो र' बिनि लिंकखौ आंनि नैबे लाइभनि माबायाव होना होनि आङो। र' आं होना होनि बेयाव रिंखां ब्र' नोंनि माबाखौ आं होना होनोसै नै जायफोर रिंखां क्रेसन ब्र'नि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना होदो। आंबो खालामना होबाय। बिथाङा नोङो मा स्टेटास भिडिअ'सो लाबोयोना रिंखां क्रेसन ब्र'?
एम बसुमतारियाबो बिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय ब्र'। माने जों बिदिनो गावजों गाव हेल्प होलायनांगौ आरो साबसक्राइब टु साबसक्राइब लालायनांगौ। जों बिदिनो गावजों गाव भिडिअ आपल'ड होयोबा नायलायनांगौ। एम बसुमतारियाबो खालामना हरदो अनलाइनाव दङबा आरो सोर सोर अनलाइन दङ मेसेज खालामबानो जाबाय। बयनिखौबो बिदिनो गावजों गाव साबसक्राइब टु साबसक्राइब लालायगोन जोङो। जों इउटुबार फिसाजों फिसा साबसक्राइब लालायनांगौ। सोर सोर अनलाइन दङ दे मेसेज खालामहरलाय ब्र'मोन। रिंखां क्रिसननि चेनेलखौ जाय जाय साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै होदो। आदसा नैबे जिबि ब्लग हेल' ब्र'। औ ब्र' माब्रै दङ? दा नोंनियाथ' आंना साबसक्राइब खालामखानायसो अलरेडि। आङो नोंनिखौबो साबसक्राइब खालामनायसो मोनदां र'। माब्रै जाखो? जिबि ब्लग ब्र' नोङो नैबे मा होनो रिंखां क्रिसननि चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै ला। जोङो गावजों गाव बिदिनो साबसक्राइब टु साबसक्राइब खालामनानै लानांगौ। मोजां ब्र' नोंनिखौ खालामखानायसो आंनाबो आं नोंनिखौ आंना मेरला माबाया जिमेल आइडिया आंनाबो नोंनिखौ खालामनायसो मोनदां ओमफ्राय बिजों साबसक्राइब खालामनाय नुजायाखै। आंना गासै जिमेला सयथाना बेसिबांबा दङ आंनि बेहाय। आंनि मोनसे फनावनो आङो 6था जिमेल क्रियेट खालामनानै दोनदों। दा आङो दा आंनाव जाय मानसिया आंनिखौ साबसक्राइब खालामगोन आंबो माने बिनिखौ माने दस्रा जिमेलजों साबसक्राइब खालामो आंनि नैबे पार्सनेल जिमेलजों साबसक्राइब नैबे इउटुब चेनेलजों साबसक्राइब खालामाबाबो आङो बै मोनबा चेनेल मोनबा माबा दंना जिमेल खुलिनाय बेजों साबसक्राइब खालामनानै दोनो आङो। जोंना साबसक्राइब खालामबा जेबो जायाना जों बिदिनो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ साबसक्राइब टु साबसक्राइब लालायनांगौ जों। माने जों चेनेल फिसाजों फिसा साबसक्राइब खालामलायाबा आरो रावबो साबसक्राइब खालामलायखाया जोंनि चेनेलखौ मोनथियाना। लागावना हो ब्र' जिबि ब्लग दे नोंनिखौबो आङो नै बाहाय होनानै होगोन दे। दा आंनि लाइभआव सोर सोर फैदों नैबे जिबि ब्लग ब्र'नि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै होदो। आं बिनिखौबो लिंकआव होना होनोसै आंनि नैबे माबायाव लाइभनि मेसेज लिंकआव होना होनोसै आङो। दे ब्र'मोन सोर सोर आंनि लाइभआव फैदों साबसक्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोसे भिडिअ'खौबो लाइक खालामनानै गालां। मिथिंगा बसुमतारि सान्तिपुरनि आदां आदसा आं सान्तिपुर मिन्थियो ब्र'। मिथिंगा ब्र' नोंथाङाबो मा इउटुब चेनेल खुलियो नामा? नोंथांना इउटुब चेनेल दंना गैया? सोर सोर आंनि लाइभआव फैदों आंनि भिडिअ'खौ लाइकजों लोगोसे आरो गावजों गाव साबसक्राइब टु साबसक्राइब खालामनानै लालायबानो जाबाय। जेबि ब्लग अनलाइनाव दङबा मेसेज खालामहर आं नोंनि लिंकखौ आंनि बे मेसेजनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनबाय नैबे डिसक्रिपसन सिङाव जायफोर जिबि ब्लगनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै होदो। नैबे मा होनो रिंखां क्रिसन ब्र'आ थांखो ना माखोथाय आंनि लाइभनिफ्राय अनलाइनाव दङबा मेसेज खालामनानै हरलाय ब्र'। दा नोङो जुदि थाङाखैब्ला नोङो नैबे जिबि ब्लगनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो। ब्र'आबो ब्लग भिडिअ लाबोयो दा नैबे ब्र'नि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो रिंखां क्रिसना थांखो ना माखो थाङाखैबा नैबे जिबि ब्लगनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय ब्र'। आरो सोर सोर अनलाइन दङ मेसेज खालामहरदे आंनाव गासै टटेल साबा दङ साबायाव सोर सोर अनलाइन दङ मेसेज खालामना हरलाय। मेसेज खालामाबा मिन्थियाना आङो सोर सोर अनलाइनाव दङ आंनि लाइभखौ सोर सोर नायदों मिन्थिया। दा जोङो बिदिनो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ। मिथिंगा बसुमतारि चिरांनि आं आदा आदसा चिरां डिस्ट्रिक्टआ चिरां जाहैबायना आदसा दे थिगैनो दङ। मिथिंगा बसुमतारि नोंथाङाबो इउटुब चेनेल खुलियो नामा ब्र'? ना इउटुब चेनेल दंना गैया नोंथांना? दङबा आं नोंनि चेनेलखौबो प्रमसन खालामनानै होनोसै लिंक होना होनोसै आङो। आं नोंनि चेनेलखौ भिजिट खालामफेराखैना।
सोर सोर आंनि लाइभआव दङ मेसेज खालामहरलाय। आंनि लाइभआव सोर सोर फैदों मेसेज खालामहर। आरो जोङो साबसक्राइब टु साबसक्राइब लालायनांगौ, जोङो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ बेबायदिनो। जाय जाय अनलाइन दङ नैबे JB ब्लग ब्र'नि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होलांदो आरो लोगोसे आंनि भिडिअखौबो लाइक खालामनानै होलां। आंनि लाइभखौबो लाइभ भिडिअखौ लाइक खालामनानै होलां। लोगोसे सोर सोर आंनि लाइभआव अनलाइन दङ मेसेज खालामबानो जाबाय। आरो गावजों गाव प्रमसन लानो थाखाय मेसेज खालामहरदो आरो जों गावजों गाव साबसक्राइब टु साबसक्राइब लालायदो। दा रिंखां क्रेसना थांखो ना माखो? सोर सोर अनलाइनाव दङ मेसेज खालामहरलाय। JB ब्लगआ दंना गैला आंनि लाइभआव? दा सोर सोर आंनि लाइभआव अनलाइन फैदों मेसेज खालामहर। JB ब्लगआ दङ, आदसा दे थिगैनो दङ। दा आं नोंनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय। जाय जाय अनलाइन दङ थांनानै साबसक्राइब खालामदो JB ब्लग ब्र'नि चेनेलखौ। टटेल 142 हगारबाय JB ब्लग ब्र'आ। टटेल नोंना बेसेबां साबसक्राइबार आरो बेसेबां वाट्स टाइम जाखो JB ब्लग ब्र'? रिंखां क्रेसन आंबो दं ब्रादार। आदसा दे थिगैनो दङ। नोङो नैबे रिंखां क्रेसना नैबे JB ब्लगनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो ब्र'। जुदि नोङो दासिमबो बिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा लोगोसे बिनिखौ साबसक्राइब खालामदो आरो JB ब्लगआबो रिंखां क्रेसननिखौ साबसक्राइब खालामनानै होदो। गावजों गाव साबसक्राइब टु साबसक्राइब लालायदो दा। आरो लोगोसे आंनिखौबो जायफोर आंनि लाइभआव फैदों साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइबजों लोगोसे भिडिअखौ लाइक खालामनानै होलांबानो जाबाय। जों बिदिनो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ। राजेश हेपि ब्लग RR चिरां बुंना हो ब्र'। आदसा नोंनिखौथ' आं दाख्लै बुंनानै होखांबाय, दिनैबो जागोन दे ब्र'। जोङो बिदिनो जयै खौसे जानानै जोङो साबसक्राइब टु साबसक्राइब लालायगोन। जोंना इउटुबार फिसा फिसायानो बिराद बुरजा, खमैबाबो टटेल ज' जाजोबोबा जोंना आरामसे 10K सो जागोनदां दाबायदियाव। 10K मानि बारबावगोनसो खोमा। दाबायदियाव जोङो इउटुबारजों इउटुबार ज' लोगो नाङोबा, जेनेबा जों बे इउटुब देरखानायखौथ' जोङो बाद होदो, जों इउटुबार फिसाजों फिसा जोङो ज' जालायोबा आरामसे 10K बा 15K आंनि आन्दाजाव बेबायदि जागोन। जोंनि बर'फोरनि गेजेरावबो बिराद इउटुबार दङसै दासान्दि। आरो दासो गोदान गोदान खुलिहांनाय बिराद इउटुबार दङ। सोर मेसेज हरदों? रिंखां क्रेसन साबसक्राइबार खालामदों दहायनो, नों लिंक होबानो ब्रादार। आदसा आं दे रिंखां क्रेसना दा JB ब्लगनिखौ साबसक्राइब खालामनानै होबाय। लोगोसे JB ब्लगआबो रिंखां क्रेसननिखौ साबसक्राइब खालामनानै होदो। दा MS ब्र' आंनि लिंकखौबो खोन्थाना हो ब्र'। आदसा आं दे खोन्थाना होगोन ब्र'। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंबा आंनिखौबो साबसक्राइब खालामनानै गालांदो ब्र'। आं बिदिनो सम सम नोंसिनि गेजेराव लाइभ फैबाय थागोन आरो आङो बिदिनो गावजों गाव प्रमसन खालामनो थाखाय लाइभ होना होगोन आरो नोंसिनि लिंकखौबो होना होगोन। लोगोसे जों बयबो गावजों गाव सापर्ट खालामलायनांगोन। आरो जोङो साबसक्राइब खालामलायबाल' जानाय नङा। जेनेबा साबसक्राइब खालामनाय हिसाबै नोंथाङा जाय चेनेलखौ साबसक्राइब खालामदों बिनि भिडिअखौबो नायनायजों लोगोसे कमेन्ट लाइक खालामनानै गालां, होनबासो जोंना मानि कानेक्टेड गावजों गाव फ्रेन्ड हिसाबै थाबाय थागोन। जुदि नोङो सानसेनि थाखायल' साबसक्राइब खालामनानै बिनि उनाव आनसाबसक्राइब खालामबा जानाय नङा ब्र'। दा नैबे JB ब्लगआ मा होनहरदों? आं लाइभआव फैनायफोरखौ दाहाय खालामहैसै। आदसा ब्र' नोङो जायखिया खालामनानै होदो। आं नोंनिखौ माने लिंक होना होबाय आरो नोंबो बिसिनिखौ खालामना होदो। राजेश हेपि ब्लग राइट ब्र', लोगो जानांगौ। औ ब्र', जों गावजों गाव खौसे जानानै माने साबसक्राइब खालामबाथ' जेबो जाया, जों भिडिअखौबो नायनांगौ। भिडिअ साबसक्राइब जोङो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ आरोखि इउटुबार फिसाजों फिसा। MS आं साबसक्राइब खालामखानाय ब्र' आगोलावनो। आदसा आं दे र' आं नोंनि चेनेलखौ भिजिट खालामनो दे। नोंखौ आं दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोननाय ना। दा नों मा भिडिअ खालामो?
आदसा र' हेल' लोगोफोर साबसक्राइब खालामनानै होबाय आं नोंनि चेनेलखौ आं साबसक्राइब खालामना होबाय। दा आं नोंनि चेनेलनि लिंकखौबो आंनि बे डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनसै। जायफोर अनलाइन दङ साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय बिथां चेनेलखौ। नोङो मा भिडिअ खालामो र' आं दसे नायनि। बरिया ब्र' दे नोंनो खननाय नामा बे सङा? र' आं नोंनिखौ आंनि बे डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनसै दे। जायफोर आंनि लाइभआव फैदों नोंथांमोना साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बिथां चेनेलखौबो। दा मारै जाखो? ब्र' नोंनि माबाखौ चेनेलनि लिंकखौ आङो नैबे डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनबाय। जाय आंनि लाइभआव सयजन दंना दा सोर दङ? सोर आंनि लाइभआव सयजन दङ नैबे चेनेल नामा मा जाखो एम एस प्र'। नोंनि लिंकखौ आङो नैबे आंनि भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनबाय। जायफोर अनलाइन दङ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय ब्र'नि चेनेलखौबो। दा बिथाङाबो मोजां मोजां भिडिअ लाबोगोन उननि समफ्राव। दा बरिया संब्रनो राजेश हेभि ब्लग। औ बरिया खनदों हारसिंनो खालामनाय खोमा। ब्र' नोङो जुदि चेनेल खुलिनाय हिसाबै नोङो भिडिअखौ सानफ्रामबो आपल'ड होबाय था। नोंथाङाबो सानसे इउटुबाव साक्सेस जागोन, ग्र' जागोन नोंथाङाबो। निरन्जय ब्रह्म आंथ' सिगाङावनो खालामखाबायमोन। सोरबा निरन्जय ब्रह्म नोंथांना मामोनलाय चेनेल नामा? उरायदाव उदां ब्रह्म ना मामोनलाय ब्र' नोंनिखौ आङो बावबायलै। नोङो नोंनि माबाजों चेनेलजों फैबासो गोसोआव फैफिनसिगोन आंना। दा आंनि लाइफआव सोर फैदों मेसेज खालामहरलाय ब्र'मोन। आङो नै दा बिथांनि चेनेलखौ लिंक होनानै दोनबाय। जाय बिथांनि चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै फैदो। आरो आंनि लाइफआव सोर फैदों आंनि भिडिअखौ लाइकजों लोगोसे कमेन्ट खालामनानै हर। आरो जोङो बिदिनो गावजों गाव साबसक्राइब टु साबसक्राइब लालायगोन ब्र'मोन। राजेस हेपि ब्लग नोंनिखौथ' आं नायखायो ब्र'। नोङो माथो नैबे चेनेलाव भिडिअखौनो आपल'ड होआ? नोङो आर चिराङावसो बांसिन भिडिअ होयो ना? नोङो बेखौ मा खालामनो सानखो? नोङो दस्रा भिडिअ लाबोदो नैबाय लाबोनोबा ब्र'। ए बि सि डि एक्स वाइ जेड। हाइ ब्र' नै दासो आंहा आपल'ड खालामदों आरो आं दासो फैदों लाइभआव। आदसा मा भिडिअ आपल'ड खालामखो ब्र'? दायो नायगोन दे आं नोंनिखौ। जोङो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानैल' जाया, जोङो भिडिअ आपल'ड होयोबा नायलायनांगौ। गावजों गाव चेनेल फिसाजों फिसा नायलायदो आरो भिडिअ'आव लाइकजों लोगोसे कमेन्टफोर लिरना हरनांगौ आरोखि। जेनेबा नायदों होननानै मिथिनायनि। नङाबा नोङो नायदों होनबाल' जायाना, जेनेबा कमेन्ट लिरना हरनांगौ। भिडिअ'खौ नायब्लाथाय कमेन्टबो हरना होनांगौ जिखुनु। जिबि ब्लग थाब लाइभआव फैबाय था ब्र'। आदसा आं फैबाय थागोन ब्र'। आङो दासान्दि बोथोर थिग नङैनि भिडिअ'बो आपल'ड होनो मोनाखै आरो लाइभआवबो फैनो मोनाखै। आं बिराद गोबावसै दाख्लै सानसे लाइभ फैनायनिफ्राय आङो फैनो मोनाखै लाइभआव। रिंखां क्रेसन एस एम एस बेखोनानाय ब्रादार एस एम एस खालामदोंमोन फरायना खोन्था। आदसा आं नोंनि चेनेलखौ आङो नैबे डिसक्रिपसनाव होनानै दोनदोंमोन। ओमफ्राय सोर साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय। रिंखां क्रेसन ब्र'नि चेनेलखौ सोर साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै फैबानो जाबाय। जों गावजों गाव सापर्ट होलायनांगौ। आरो जोंना मेरला जों इउटुबार फिसाफ्रानो खमैबो मेरला दङ। जोङो गावजों गाव सापर्ट होलायोबा मेरला ग्र' जायो जोंना चेनेला। जोंथ' इउटुबार गिदिरा जोंनि चेनेलखौ मिथिया आरो नायखायाबो बिसोरो।
ओंखायनो जों गावजों गाव इउटुबार फिसाजों फिसा सापर्ट होलायनांगौ। बेबायदिनो साबसक्राइब खालामनानै भिडिअ'खौबो नायनांगौ जोङो। सोर सोर लाइभआव फैदों मेसेज खालामहरलाय। आंनि लाइभआव सोर सोर फैदों मेसेज खालामहर। उदांसार ब्रह्म आदसा सोरबा खालामाखैबा खालामदो आंनिखौ। औ नैबे ब्र'नि चेनेलखौ सोरबा साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना होदो। आं सिगाङावनो खालामखानाय आरो ब्र' भिडिअ'खौबो नायो आङो। दाख्लैहाय मोनसे भिडिअ' हगारदोंमोन। भिभ' मानि माबा आनबक्सिं भिडिअ' ना मामोनथाय बावबाय आङो। उदांसार ब्रह्मनिखौ आं लिंक होनानै होबाय। उदांसार ब्रह्मनि चेनेलखौबो जायफोर अनलाइन दङ आंनि लाइभआव जायफोर फैदों बिनि चेनेलखौ थांनानै साबसक्राइब खालामनानै लालायदो। आरो उदांसार ब्रह्मआबो नैबे रिंखां क्रिसननि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा दासिमबो साबसक्राइब खालामना होदो ब्र'। गावजों गाव सापर्ट लालायनांगौ। जों फार्स्ट टाइमाव साबसक्राइबखौ ओरै मोननो नागिरा। ओंखायनो गावजों गाव सापर्ट होलायबासो जोङो चेनेला ग्र' जागोन। जुदि नोङो रावखौबो साबसक्राइब खालामाबा नोंनिखौबो रावबो खालामनाय नङा। जोङो फार्स्ट टाइमाव मोजां भिडिअ' लाबोनायजों लोगोसे गावजों गाव सापर्ट होलायनांगौ। दा उदांसार ब्रह्मनि चेनेलखौ आङो नैबे आंनि भिडिअ'नि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। जायफोर साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै फैदो। आरो आंनि लाइभआव सोर सोर अनलाइन दङ मेसेज खालाम। ABCDXYZ नों बिसिबां होदों साबसक्राइब खालामबाय आं गासिखौबो नों होनायखौ। आदसा ब्र' थेंकिउ ब्र'। जों बिदिनो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ। आं नोंनि चेनेलखौबो होना होगोन दे। ABCDXYZ नोंनि चेनेलखौबो आङो होना होगोन। नोंनिखौबो आङो भिडिअ' डिसक्रिपसनाव होना होगोन। नोङो भिडिअ'खौनो हगारा माथो नै मोनथामल' दङ नोंना। ओहो मोनब्रै। ब्र' नोङो इउटुब चेनेल खुलिदोंब्ला खुलिनाय हिसाबै भिडिअ'खौ रानिं आपल'ड खालामबाय था। रानिं भिडिअ' होयोब्ला नोंना मा जायो चेनेला लासैनो माने भिउ फैनायनि चान्सआव थायो। जेनेबा नोङो मोजांनिफ्राय मोजांसिन भिउवारा मा भिडिअ'खौ नायनो लुगैयो बिदिनो भिउवार नायनो लुगैनाय बायदि भिडिअ' लानानै फैबाय था। भिडिअ' आपल'ड होबाय था। होनबानो हारसिंनो चेनेला ग्र' जालाङो। जुदि मोजां मोनोबा नोङो बेखौ बुंनांलाया साबसक्राइब खालामदो होननानै। हारसिंनो अट'मेटिक साबसक्राइब खालामनानै थांखायो बिसोरो। रिंखां क्रिसन नों लिंक होनायखौ गासैखौबो साबसक्राइब खालामना होबाय आंखौ खालामना होदो। औ रिंखां क्रिसननि ब्र'खौ नैबे रिंखां क्रिसननि चेनेलखौ जायफोर साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना होदो। आङो सिगाङावनो होखादों बिनि लिंकखौ। दा आंनि लाइभआव सोर सोर अनलाइन दङ मेसेज खालामनानै खोन्थाहर नङाबा मिथिया आङो। नैबे ब्र'आ थांखो ना माखो जोंना नैबे राजा सिपि ब्लगआ अनलाइन दंना गैयाथाय। ABCDXYZ हगारसिगोन एबार लागाथारनो। आदसा ब्र' हगारबाय था नोङो ब्लग भिडिअ' हगारोबा ब्लगखौनो हगारबाय था नोङो। नोङो बेरायनाय भिडिअ'ल' हगारनांलाया। नोङो न'आव जा खामानि मावनानै थायो बेखौनो ब्लग बानायदो मोजां बेखौनो आपल'ड खालामनानै होबानो जाबाय। मानि सानफ्रामबो नङाबाबो बिदिनो साननैजों मोनसे बा सानथामजों मोनसे बेबायदिनो हगारबाय थाबानो जायो आरो। रिंखां क्रिसन आंनि चेनेल गोदानसोमोन फार्स्ट टाइमाव भिउ फैयोमोन नाथाय 1 मान्थ ड्रप थाथ'दोंमोन। दायो भिउआनो फैला मा जाखोथाय। औ ब्र' नोङो जुदि चेनेल खुलिदोंब्ला नोङो भिडिअ'खौ द्रप थानो नाङा। नोङो बिदिनो सप्तायाव मोनसे बा मोननै भिडिअ' लाबोथारनांगौ। जुदि नोङो भिडिअ' हगारालासिनो थाबाय मास मोनथाम मास मोनब्रै नोङो थाबाय होनबाथाय चेनेला बिराद थैनाय बायदि जायो। माने रावनिबो खाथियाव नटिफिकेसनबो थाङा आरो नोंनि भिडिअ'खौ रावबो नाया बेबायदि जायो। ओरै भिउवार लोगोफोरजों कानेक्ट जाबाय थानांगौ। नोङो कमिउनिटि पस्ट मोनदोंबा नोङो कमिउनिटि पस्टआव लिरनानै होबाय थानांगौ। जिखुनु पस्ट हगारलाबाय थानांगौ भिडिअ' हगारनो हायाबाबो।
होनबाना जोंना भिउवार लोगोफोरजों कानेक्टेड जानानै थायोना। दा बेबायदिनो जायो। जोङो जुदि चेनेल खुलिनाय हिसाबै हगारथाराबाबो भिडिअखौ सप्तायाव खनसे बा खननैखौ हगारनांगौ, आपल'ड होनांगौ। जेबि ब्लग आं दहाय नायनानै गासैखौबो लाइभआव फैनायफोरखौ साब खालामहैसै। आं दाहाय नायनानै गासैखौबो लाइभआव फैनायफोरखौ साब खालामहैसै। औ ब्र, नोङो जुदि दा बिजिथ'बा दायो फैनानै साबसक्राइब खालामबानो जागोन। मानि गावजों गाव सापर्ट होलायनांगौ। नोङो थांदो, थांनानै भिडिअआव लाइक होनानै कमेन्ट खालामनानै फैबानो जाबाय। आं नोंनिखौ साबसक्राइब होननो नाङा। साबसक्राइबा माने इउटुबनि नोजोराव साबसक्राइब नामा मा जायो, मोनसे माबा स्केम माबा जाहैयो, बियो लेंगुवेज जाहैयो। साबसक्राइब होनाबाबो जायखिया सापर्ट खालामबाय, नोंजों माबा हेल्प खालामबाय बेबायदिनो लिरनानै हर। साबसक्राइबखौ लिरनो नाङा। जोंना इउटुब चेनेलाव साबसक्राइब लिरनो नाङा। सापर्ट खालामबाय बा हेल्प खालामबाय बेबायदि लिरना हरबानो जाबाय। दा उदांसार ब्रह्म जिबि ब्लगखौ खालामबाय आं, आंनिखौबो खालामदो। आदसा, उदांसार ब्रह्मआ जिबि ब्लगखौ खालामबाय। जिबि ब्लगआ दा खालामबानो जाबाय, दा बेस्थ'बा। दे ब्रमोन, जों बिदिनो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ। जाय जाय आंनि लाइभआव फैदों, आंनि लाइभखौबो लाइकजों लोगोसे कमेन्ट खालामनानै थांबानो जाबाय। आरो कमेन्ट खालामाबा आं सोर सोर लाइभआव फैदों, सोर सोर फैयाखै बेखौ मिन्थियाना। ओंखायनो साबसक्राइब खालामनानै, आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों साबसक्राइब खालामदो, कमेन्ट खालामहर। गावजों गाव रायलायनांगौ जोङो बिदिनो। आङो मैयाफोरनो लाइभ फैनो सानदोंमोन। मैया आंना एसे प्रब्लेम मोनना, ओंखायनो लाइभ फैनो हायाखै आङो। जिबि ब्लग उदांसार खालामबाय ब्र। आदसा, आं दे उदांसार ब्रह्मआबो नैबे जिबि ब्लगनिखौ खालामबाय, आरो जिबि ब्लगआबो उदांसारनिखौ खालामबाय। गावजों गाव साबसक्राइब लालायबाय होनबा। आरो सोर सोर खालामाखै, नैबे आंनि लिंकआव डाइरेक्ट क्लिक खालामदो, साबसक्राइब खालामनानै फैदो। आरो सोर सोर आंनि लाइभआव दङ मेसेज खालामहर। जोंना लाइभआव सोर सोर दङ, नैबे ABCD थांखो ना माखो ब्र'आ मेसेज खालामहरलाय अनलाइन दङबा। जिबि ब्लग रिंखां खालामबाय। औ, आरो सोर सोर लाइभआव फैदों मेसेज खालामहर। ABCD दं ब्र'नो। आं नोंनि चेनेलखौबो लिंकआव होना होस दे। आरो नै भिडिअ'आ मानो मोननैल' जालायखो दाना? भिडिअ'खौ प्राइभेट खालामनानै लाफिनलायबाय। ABCD XYZ ब्र, नोंनि लिंक माबाखौबो चेनेलनि लिंकखौबो डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनबाय आङो। रिंखां क्रिसन आरो जिबि ब्लग सोर सोर आंनि लाइभआव फैदों, नैबे ABCD नि ब्र'नि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै फैबानो जाबाय। आरो ब्र'आबो बिथांमोननि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै कमेन्ट खालामनानै फैबानो जाबाय। आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय बेबायदि मेसेज लिरनानै फैबानो जाबाय। अके, लाइभआव सोर सोर दङ मेसेज खालामहर। दा जोंना थांखो ना माखो नैबे राजेस ब्लगआ? राजेस ब्लग ब्र'आ थांखो ना माखो जोंनिया? ब्र'मोन, आंनि लाइभआव सोर सोर अनलाइन दङ मेसेज खालामहरबानो जाबाय। लाइभआव आंनि लाइभआव सोर सोर फैदों। दा मेसेज खालामाबा मिन्थिया आङो सोर सोर अनलाइन दङ। आङो बिदिनो सम सम फैबाय थागोन लाइभआव, गावजों गाव प्रम'सन खालामनो थाखाय। सोर सोरना साबसक्राइबारा बेसिबां जाखो ब्र'मोन, कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय। सोर सोरनि साबसक्राइबार वाट्च टाइमा टटेल बेसिबां जानानै दङ आंनाव मेसेज खालामहर बेयाव दानो लाइभआव। दे, जोंना साबा फैफिनबाय। साबायाव सोर सोरनि साबसक्राइबारा बेसिबां जानानै दङ मेसेज खालामहर ब्र'मोन।
साबस्क्राइबार वाट्स टाइम 1000 कमप्लिट खालामनो बेसेबां साबस्क्राइबार नांबावगौ सोरना? रिंखां क्रिसन ब्रना साबस्क्राइबारा बेसेबां जाखो? हेल' ब्रमोन आंनि लाइभआव सोर फैदों मेसेज खालामहरलाय। जोंना नैबे रिंखां क्रिसन ब्र जिबि ब्लग थांखो ना माखो बिसोरो? सोरना साबस्क्राइबारा बेसेबां जाखो मेसेज खालामहर ब्रमोन। 1000 कमप्लिट खालामनो बेसेबां नांबावगौ सोरना आरो वाट्स टाइमा बेसेबां जाखो खोन्थाहरलायदो। दं ब्र लाभ इउ जिबि ब्लग नोंना बेसेबां जाखो साबस्क्राइबारा ब्र? आंना रिंखां क्रिसन आंना दाबो बे चेनेला गोदान बायदि जाना दं ब्र। आंनिखौ फानबाय आगोलनिखौ फानबाय 1.17K मोन बियो। आंनाबो मोनसे चेनेल दङ ब्र 1600 साबस्क्राइबार जानाय दङ आंनाबो मोनसे चेनेला ओमफ्राय आं भिडिअबो आपलड होला बेहाय माने साबस्क्राइबारा कमप्लिट जाबायमोन ओमफ्राय आंना चेनेला एसे प्रब्लेम जादों माने बेहाय आंना रिउस कन्टेन्ट दंमोन ना मालायनि रियेल भिडिअ एक्टर एक्ट्रिसनि रिल भिडिअ होलाबायनानै बिदिनो आपलड होलाबायदोंमोन आङो ओमफ्राय चेनेला बिदिनो ग्र' जाहांबायमोन ओमफ्राय बे चेनेलखौ आङो दा इउस खालामला आङो बिनि भिडिअखौ आङो प्राइभेट दोनजोब्बाय दा। आंना बे चेनेला मनिटाइजेसन जानाय नंखायामोन मानो होनोब्ला आङो मालायनि भिडिअखौसो डाउनलड खालामना होदों। ओंखायनो जोङो इउटुब चेनेलखौ खुलियोब्ला मालायनि भिडिअ'खौ गावनि चेनेलाव आपलड होनो नाङा निजे गावनि भिडिअ'खौ आपलड होनांगौ जोङो मालायनि भिडिअ' जेनेबा इउटुबनिफ्राय डाउनलड खालामनानै इउटुबावनो हगारफिनोबाथाय मा जायो जोंना मनिटाइजेसन खालामनायाव प्रब्लेम जायो ओमफ्राय रिउस कन्टेन्टाव गोलैहैयो बियो। नोंनि चेनेला बेयो मनिटाइजेसनबो जानाय नङा बियो ओरैनो बेखार जागोन आरोखि। दा उदांसार ब्रह्म आंना गैया दाबो। उदांसार ब्रह्म ब्र नोंना बेसेबां जाखो? जेबि ब्लग गैया ब्र लाजिथावसो खोन्थाथ'ला नोंल' लाइभआव फैबाय था आदसा आं फैबाय थागोन एबारनिफ्राय नोंसोरो आंनि लाइभआव आं लाइभआव फैनानैल' जाया नोंसोरबो आंजों लोगोसे लाइभआव थाफानांगोन आरो सापर्ट होलायनांगोन होनबासो लाइभआव फैनो आंबो गोसो जागोन नङाबा लाइभआव फैबाय थानो हायाना जेनेबा रावबो मानसि फैयाबा नोंसिनि थाखायसो फैगोन आंबो माने जोङो गावजों गाव प्रमसन चेनेल ग्र' खालामनो थाखाय आङो लाइभआव फैबाय थागोन बेबायदिनो। रिंखां क्रेसन अके ब्र फुल सापर्ट आदसा जोङो बेबायदिनो सापर्ट होलायनांगौ ब्रमोन। दा सोर आंनि लाइभआव फैदों मेसेज खालामहर आरो साबसक्राइबारा बेसेबां जाखो सोरना 1K खालामनो थाखाय बेसेबां नांबावगौ 1K खालामनो थाखाय सोरना साबसक्राइबारा बेसेबां नांबावगौ आंना दासो खावसे थांदों 500आव दङ आंना 500 नांबावगौसो 1K जानो थाखाय। आरो टाइमखौ बुंबाथ' गैया टाइमा जिर'सो होनजायो दासिमबो। वाट्स टाइमाथ' 4000 खालामनांगौआ साधारन नङा। रानिं भिडिअ खालामबाय थानांगौ आरो भिवारफोरजों फसायजानाय जानांगौ होनबासो नायो। ओंखायनो जोङो फार्स्ट टाइमाव रावनिबो सापर्ट मोनाब्ला जोङो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ इउटुबार फिसाजों फिसा। दे ब्रमोन नोंसिना साबसक्राइबारा बेसेबां जाखो कमेन्ट खालामहरलाय। आरो आंनि लाइभआव सोर फैदों मेसेज खालामहर चेनेल माबा सापर्ट खालामनो थाखाय। रिंखां क्रेसन सापर्ट खालामबाय आं आदसा रिंखां क्रेसन ब्र'नि चेनेलखौ नैबे ABCDआ साबसक्राइब खालामबाय दा नैबे रिंखां क्रिसन ब्र'आबो ABCD निखौ सापर्ट खालामनानै फैदो ब्र'। गावजों गाव साबसक्राइब लालायदो। AYMSS आंना गैया ब्र'
नोंना बेसेबां जाखो ब्र चेनेल क्रियेट खालामनाया नोंना बेसेबां मास जाखो जेबि ब्लग लाइभआव वाट्स टाइम बारायगोन ना बाराया ब्र लाइभआव वाट्स टाइमा बारायो ब्र जुदि मोजां लाइभ फैयोब्ला बारायो मा होनो लाइभआव बे माखासे मा होनो प्रडाक्टफोरनि लाइभ फैयोबा बिनि वाट्स टाइमा बाराया बिदिनो जों बिदि लाइभ फैनाया जेबो नङा बिदिनो बारायो मा होनहरदों AYMSS 1 मास जाबाय ब्र होनबालाय नोंना चेनेल खुलिनायानो बारा बावाखै ब्र नोङो रानिं भिडिअ'ल' आपल'ड हगारबाय था होनबानो हारसिंनो ग्र' जालांगोन भिडिअ हगारदो आरो भिडिअखौ नोंना मोजां कुवालिटि लाबोनो नाजा मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ खालामलांबाय था नाजादो लोगोसे भिउवार लोगोफोरजों सिनायजादो होनबानो अट'मेटिक भिउ साबसक्राइबारा बारायगोन थिननांलायनांगौनि गोनांथि गैया जुदि मोजां भिडिअ लाबोयोबा नायग्राफ्रा मालाय साबसक्राइब खालामनानै थांखायो दा आंनि लाइभआव सोर सोर दङ मेसेज खालामनानै खोन्थाहर सोर सोर अनलाइन दङ ब्रमोन मेसेज खालामहरलाय आरो आंनि भइसखौ माबायदि खोनादों क्लियार खोनादोंना खोनायाखै नेटवार्कआ एखमबा आंनि जोंनाव बारा मोजां नाङा आं एखमबा बायहेरायावसो थाङो लाइभ फैयोबा दाख्लैहायबो बायहेरायावसो थांनानै लाइभ खालामहैदों आं ABCD ब्र 1K जागौ सोआवनो लाइभ फैनो हायोना मानसिफ्रा 1K नांगौ होनो ब्र आदसा ब्र 1K नांलाया 500 जाबानो जायो 500 साबसक्राइबार जाबानो लाइभ फैनायनि अपसनखौ मोनो दा आंनाबो 500 साबसक्राइबार जाबाय नालाय आंबो लाइभ फैनायनि अपसनखौ मोनबाय दा लाइभ फैनो हाबाय आं नोंसिनि गेजेराव जोंना सिगां समाव 1K साबसक्राइबार जाबासो लाइभ फैनो हायोमोन दानिया जोंना 500 साबसक्राइबारबानो जोङो लाइभ फैनो हायो लाइभ फैनायनि अपसनखौ जोङो 500 साबसक्राइबार जाबानो मोनो दानिया सिगाङावसो जोंना 1K जालायनांगौमोन लाइभ फैनो थाखाय जुदि नोंसोरबो लाइभ फैनो लुबैदोंबा 1K साबसक्राइब जालायनाङा 500K साबसक्राइब जाबानो लाइभ फैनो हायो हेल' ब्रमोन लाइभआव सोर सोर फैदों मेसेज खालामहर आरो नैबे AYMSS ब्र'आ थांखोना माखोथाय नैबे AYMSS ब्र'नि चेनेलखौ जायफोर साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै फैबानो जाबाय आं बिनि चेनेलनि लिंकखौबो आङो डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनखादों हेल' ब्रमोन सोर सोर आंनि लाइभआव फैदों मेसेज खालामहर रिंखांक्रेसन ABCD XYZ फुल सापर्ट ब्र आदसा रिंखांक्रेसना नैबे ABCD ब्र'नि चेनेलखौ साबसक्राइब खालामबाय दा ABCD ब्र'आबो साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना होदो रिंखांक्रेसन ब्र'नि चेनेलखौ दा जोंना साबसक्राइब खालामनानैल' जाया ब्रमोन साबसक्राइब खालामनाय हिसाबै जोङो भिडिअखौबो नायलायनांगौ आङो होनबाय थाखादों सिगांनिफ्रायनो जोङो साबसक्राइब खालामनानै लायो आरो जोंना सोरबा मा खालामो साबसक्राइबखौ खालामसै ओमफ्राय बिनि उनाव साननै बा सानथाम थागोन ओमफ्राय बिनि उनाव आनसाबसक्राइब खालामनानै लाफिनसै बेबायदि खालामनाङा ब्रमोन जुदि माइनास आनसाबसक्राइब जाफिनोब्ला माने सुखुवा गोसोखौ बोरैबा मोनो भिडिअ खालामनो गोसो जाया आनसाबसक्राइब जाफिनोबा साबसक्राइब बारायखानाया जुदि आनसाबसक्राइब जाफिनोबा भिडिअ खालामना सुखुवा माने भिडिअ खालामग्राफ्रा गोसोखौ गाज्रि मोनो जेबि ब्लग आं ओंखारथ'नोसै ब्र नेक्स्ट टाइम आइ एम वेटिं आदसा आं ब्र नोङो एसे बिजि थ'ब्ला नोङो नेक्स्ट टाइम आंनि लाइफआव फैफिननो हागोन
जों बिदिनो सापर्ट खालामलायनांगौ गावजों गाव। थांनो हासिगोन दे ब्र'। दा आंनि लाइभआव सोर सोर दङ कमेन्ट खालामना खोन्थाहर। मेसेज खालाम लाइभआव सोर सोर फैदों। रिंखां क्रेसन ब्र थांखो ना माखो नोंथाङा? नोङो बांसिन स्टेटास भिडिअ होयोना ब्र'? सोर सोर लाइभआव फैदों मेसेज खालामहर। रिंखां क्रेसन ब्र लोगोसे ABCD रिंखां क्रेसन ब्र थाङाखै ब्र दङ आदसा आङो दे ब्र नोङो जुदि स्टेटास भिडिअ खालामोब्ला नोङो रानिं स्टेटास भिडिअखौनो खालामबाय था। जोंना स्टेटास भिडिअखौ जोंनि बर'फोरनियाव नाथाय बिराद बुरजा जाबाय स्टेटास भिडिअ खालामग्राया। स्टेटास भिडिअजों लोगोसे सम ब्लग भिडिअबो लाबोफानो नाजा ब्र। जुदि नोङो ब्लग खालामफेराखैबा नोङो फार्स्ट टाइमाव बोरैबा मोनगोन बिदिनो ट्राइ खालामलांबाय था आरोखि। होनबानो लासैनो जालांगोन। जेबि ब्लग अके ब्र दे। सोर सोर आंनि लाइभआव दङ मेसेज खालामहर। ABCD कान्ट्रिखौ दिनै सेलेक्ट खालामबाय आं बोनो। AYMSS आं साबसक्राइब खालामना होफिनबा आं बिराद रागा जायो दै ब्र आंनाबो आनसाबसक्राइब खालामफिना। औ ब्र जोंना मा खालामो माखासे मानसिफ्रा साबसक्राइब खालामसै बिनि उनाव साननै सानथाम थानानै आनसाबसक्राइब खालामफिननोसै। ओमफ्राय आनसाबसक्राइब जेराव साबसक्राइबारानो जाखाबाय खालामखाथारबाय उनाव आनसाबसक्राइब खालामोबा बिराद गोसोखौ दुखु मोनो। रिंखां क्रेसन अके ब्र ब्लग खालामफेराखै आदसा आं ब्लग फार्स्ट टाइमाव ब्लग खालामनो बोरैबा मोनो ब्र। ब्लग खालामनो थाखाय बिराद गावनो साहस जानांगौ। नोङो पाब्लिकनि गेजेराव ब्लग खालामोब्ला गावनो फुल माबा जानांगौ आरोखि। गोसो माबानानै गोसो दुंखांनानै ब्लग भिडिअखौ खालामबा खालामनो हायो हले गावनो फुरा माबा जानांगौ। साहस जानांगौ ब्लग खालामनो थाखाय। बे रावबो गैयि समावथ' ब्लगखौ गोसोबायदि खालामनो हागोन। हेल' ब्र लाइभआव सोर सोर फैदों ब्रमोन मेसेज खालामना खोन्थाहर। हेटार्स रिंखां क्रेसन हेटारफ्रा बिराद दंलै ब्रादार आनसाबसक्राइब खालामग्रा। आंथ' दासिमबो आनसाबसक्राइब खालामफेराखै। औ ब्र माखासे माबाफोर थायो हेटार्सफोर बिसोरो माने आनसाबसक्राइब खालामना होफिनो माने आरो बिसोरो कमेन्टआव बायदिसिना माने गोसो बायनाय कमेन्ट लिरनानै हरो। जेनेबा भिडिअ खालामोबा बखि हरनाय बायदि भिडिअ माबा मेसेज खालामनानै खोन्थाहर माबा गोसो बायहोयो आरोखि भिडिअ खालामग्राफोरखौ। नोङो बेखौ जेबो टेनसन लानाङा आरो कमेन्टफोरखौबो हेटार्सफोरनि कमेन्टफोरखौबो नायनो नांखाया। AYMSS आंबो ब्लग खालामनो लाजियोलै ब्र। औ ब्लगखौ जोङो फार्स्ट टाइमाव खालामनो लाजियो। मालायफ्रा माने बिसोर ब्लग भिडिअ खालामग्राफ्राबो मालाय गावनो माबा दंना एक्सपिरियेन्स थानांगौ ब्लग भिडिअ खालामोब्ला। बुंनो हानाय साहस जानांगौ पाब्लिकनि गेजेराव रायज्लायनो हानाय साहस जानांगौ होनबासो ब्लगखौ खालामनो हायो। लाजिबाथाय जोङो ब्लग भिडिअ खालामनो हानो नागिरा। दा सोर सोर आंनि लाइभआव फैदों आंनि लाइभखौबो लाइक खालामनानै गालां ब्रमोन। माथो लाइकआ खमथार आंना सातथाल' लाइक दङ दाबो। आङो बिदिनो सम नोंसिनि गेजेराव लाइभ फैबाय थागोन सापर्ट खालामबाय थागोन आरो जोङो बिदिनो खौसेयै साबसक्राइब टु साबसक्राइब खालामगोन ब्रमोन। दा नोंथांमोनाबो फैबानो जाबाय आं लाइभ फैबा नोंसोरबो फैबानो जाबाय। गावजों गाव साबसक्राइब टु साबसक्राइब खालामगोन आरो लोगोसे साबसक्राइब टु साबसक्राइब खालामनायजों लोगोसे जोङो भिडिअखौबो आपल'ड खालामोब्ला नायलायदो कमेन्ट हरलायदो।
होनबासो भिडिअखौ नायदों होननानै मोनथियोना। जुदि जोङो साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायालासिनो थायोब्ला साबस्क्राइबल' खालामोब्ला जोंना बे जानाय नङा। दा आंनि लाइभआव सोर सोर फैदों मेसेज खालामहर। सोरबाफोर गोदान नायगिरि फैदोंब्ला मेसेज खालामहरबानो जाबाय। लाइभआवनो बिराद खम फैयो, आंबो लाइभखौनो फैबाय थानाय जायाना। ब्र'मोन दा आंनि लाइभआव सोर सोर दङ मेसेज खालामनानै खोन्थाहरलाय। लाइभआव सोर सोर दङ मेसेज खालामहर। सोर सोरना साबस्क्राइबारा बेसेबां जाखो? नैबे AYMSS नि ब्र'नि चेनेलनि साबस्क्राइबारा बेसेबां जाखो? सनेस्वर मुसाहारि ब्लग। हाय फंबाय, आंबो ब्लग खालामनो गोसोब्लाबो समखौनो मोना। आदसा ब्र', नोंथाङा नोंथाङाबो चेनेल दङ नामा? र' आं नोंथांनि चेनेलखौ भिजिट खालामनानै नायनि। सिगाङाव आङो आदसा ब्र', नोङो दाख्लै आंनि लाइभआव फैखादोंमोन दा? आं नोंनि चेनेलखौ अलरेडि साबस्क्राइब खालामनानै दोनखानाय ब्र'। नोंनि चेनेलखौ आङो नै दाख्लैनो अलरेडि साबस्क्राइब खालामनानै दोनखानाय आरो भिडिअखौबो नायखादों आङो नोंनिखौ। नोङो दाख्लै नोंना 1 मावन्ट जाबाय भिडिअ लाबोयैया माथो ब्र', ब्लग भिडिअखौनो लाबोथारा। नोंनि चेनेलखौ आङो नैबे आंनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनबाय। AYMSS 70ल'लै ब्र'। औ ब्र', जोंना फार्स्ट टाइमाव साबस्क्राइब मोननांगौआ गोब्राबखा, ओंखायनो गावजों गाव साबस्क्राइब लालायनांगौ। इउटुबारजों इउटुबार, इउटुबार फिसाजों फिसा। सनेस्वर मुसाहारि ब्लग मुम्बाइआवसो थायो फंबाय। आदसा ब्र', माबाफोर जब मावो नामा नोंथाङा? आं नोंनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव होनानै होबाय। नैबे ब्र'नि चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै फैदो। सनेस्वर मुसाहारि ब्लगनि चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथाङा ब्लग भिडिअ लाबोयो मोजां मोजां, नैबे ब्र'आबो। सनेस्वर मुसाहारि ब्लग गारि सालायो। आदसा ब्र', थिगैनो दं दे। नोङो गारि सालायनायजों लोगोसे नोङो मुम्बाइआव मा मा खालामो, मा मा थायो, बेखौबो नोङो ब्लगाव लाबोफा ब्र'। नोङो जुदि टाइम मोनोब्ला आरोखि, भिडिअ खालामनो टाइम मोनोब्ला नोङो भिडिअखौ सम सम आपल'ड होनो नाजा। बिदिनो हाथाराबाबो सप्तायाव मोनसे बा मोननै बेबायदि भिडिअ खालामनो नाजा नोङो। गारि सालायनायजों लोगोसे दाथ' आरो नों गोजानावसो थाबावो, ब्लग खालामनो थाखाय मोजांसिन जायो गोजानाव। माखासे गामि एरियानि मानसिफ्रा गोजाननि माबाखौ ब्लगखौ नायनो मोजांसिन मोनोना। आदसा ब्र', आं नोंनि नैबे लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनबाय। नैबे सनेस्वर ब्लग ब्र'नि चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै फैदो। लिंक होनानै दोनबाय आङो। सनेस्वर ABCD सनेस्वर मुसाहारि ब्लग सापर्ट खालामबाय ब्र'। आदसा दे, नैबे ब्र'आ सनेस्वर ब्र'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै फैबाय। दा बिथाङाबो खालामना होबानो जाबाय ब्र'। नोंबो नैबे ABCD नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। गावजों गाव साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो आनसाबस्क्राइब खालामलायनो नाङा लोगोफोर। आनसाबस्क्राइब खालामोबा भिडिअ खालामनो बायो। माने साबस्क्राइब जाखानायखौ सोरबा सोरबा मा खालामो, आनसाबस्क्राइब खालामना हरो। रागा जोंनो ओंखारो भिडिअ आपल'ड होयोब्ला साबस्क्राइब खम माइनास जानायखौ नुयोब्ला भिडिअ आपल'ड होनो बायो। सनेस्वर मुसाहारि ब्लग आं दाखालि खालामखादों। आदसा, दाखालिनो खालामखादों ब्र'आ। दे, जों बेबायदिनो सापर्ट होलायनांगौ। आं बेबायदिनो सम सम लाइभ फैबाय थागोन ब्र'मोन। नोंसोरबो आं लाइभ फैयोबा नोंसोरबो फैनांगोन। होनबासो जोंना सापर्ट जालायगोन आरोखि। आं लाइभ फैबाथाय नोंसोरबो फैनांगोन, आंजों लोगोसे सापर्ट खालामलांबाय थानांगोन।
सनेस्वर सापर्ट खालामबाय। रिंखांक्रेसन ब्र'आबो नै बिथां चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैबाय। दा सनेस्वराबो रिंखांक्रेसन ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। ब्र'मोन आं बिदिनो नोंसिनि गेजेराव सम सम लाइभ फैबाय थागोन। आं लाइभ फैनायजों लोगोसे नोंसोरबो आंनि लाइभआव फैबानो जाबाय, जयेन जाबानो जाबाय। आरो जों बिदिनो साबसक्राइब खालामनानै लानांगौ, गावजों गाव सापर्ट खालामनांगौ। सनेस्वर मुसाहारि ब्लग खालामनि र'। आदसा आं दे खालामनानै फै ब्र'। गावजों गाव साबसक्राइब लालायनांगौ जों बिदिनो। दा आङो नोंसिनि गेजेराव लाइभ फैगोन, नोंथांमोनाबो आंनि लाइभ फैनायाव नोंसोरबो आंजों लोगोसे फैफानांगोन। होनबासो जोङो सापर्ट खालामनाय जागोन। आरो गावजों गाव चेनेल खुलिनायजों खुलिनाय जोङो साबसक्राइब खालामदो। लोगोसे जोङो भिडिअ'खौबो फुल वाच खालामनानै नायनांगोन। दा लाइभआव सोर सोर दं आंनि लाइभखौ लाइकजों लोगोसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहर सोर सोर दङ आंनि लाइभआव, सोर सोर फैदों। ब्र'मोन आं दा दोनथ'नाय जासिगोन। आङो बिदिनो फैबाय थागोन लाइभआव, नोंसोरबो फैनांगोन आंजों। आं बिदिनो नोंसिनि गेजेराव सम सम बिदिनो लाइभ फैबाय थागोन।